Good morning, friends. Welcome to my Bodoland Technical Mission channel. थांनि मुङा महिरपुर नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान ट्रिक आपल'ड खालामनो नागिरदों जे गोबाव साननिफ्रायनो बे सेटिंखौ नायसनाखैमोन आरो नोंथांमोनाबो बे सेटिंखौ नायसनाखै इभेन आं नोंथांमोनखौ सोंनो लुबैयो जे नोंथांमोना मोनसे वेबसाइटखौ सार्च खालामोब्ला नोंथांमोननि गोसोआव सानखांफैना फैया जे बे वेबसाइटखौ सार्च खालामनायनि सिगाङावनो जे बे वेबसाइटआव फेक ना अरिजिनेल एबा भाइरास दङ ना भाइरास गैया बेखौ नोंथांमोना गिबियावनो सानग्रोनांगोन। नोंथांनि मबाइलखौ बे भाइरासआनो मा हार्म खालामनो हागौ माने नोंथांनि डिभाइसखौ गाज्रि खालामनो हागौ माबा मोनसे वेबसाइट सार्च खालामबा मानो होनबा दानिया गोबाङानो माने भाइरास गोनां जायखिजाया भाइरास गोनां वेबसाइट बानायग्रा जाबाय मानसिफ्रा हेकार जाजोबलांबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलाय नोंथांमोना बेनिफ्राय बारग'नोब्ला माबायदियै बारग'नो हागोन बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बेनि सिगाङावनो नोंथांमोननो खावलायो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनाबो खेबसे क्लिक खालामनानै हो मानो होनबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। जियानो जा नोंथांमोन दायो आं भिडिअखौ जागायदोनि दा नोंथांमोना जायखिजाया ब्राउजार सालायो नङा होमबा क्रम ब्राउजार बा इउसि ब्राउजार फायारफक्स बेफोरखौ बाहाय नङा होमबा दा जियानो जा दा क्रम ब्राउजारखौ बांसिनानो बाहायो मानो होनबा नैबेनो मेइन क्रम ब्राउजारानो मेइन क्रम ब्राउजारखौ सिकिउरिटि होना लाखिनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि मानो होनबा क्रम ब्राउजारावनो गासै डाटा सेटफोरखौ हेक खालामजोबनो हायो बेनिफ्रायनो गासै डाटाफोरखौनो दिहुनजोबनो हायो। दा बेनिखायनो बेखौ जों लक खालामना दोननाया जोबोद गोनांथि। दायो नैबे गोजौआव नुदोंना नोंथांमोन थ्रि डट लाइन बे थ्रि डटखौ खेबसे क्लिक खालामनानै नैबे सेटिंआव खेबसे क्लिक खालामनानै हो नोंथांमोना जुदि भिडिअखौ ब्लुर नुदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ बोफिननानै एसे नायफिन अब्लानो क्लियार नुगोन भिडिअखौ। दा बेनि उनाव बे प्राइभेसियाव थांनांगोन नोंथांमोन प्राइभेसियाव क्लिक खालामनानै दा बेवहाय नुदोंना नोंथांमोना बे गेजेराव सेफ ब्राउजिं बे सेफ ब्राउजिं प्रटेक्ट इउर एन्ड इउर डिभाइस फ्रम डेन्जारास साइट माने डेन्जारास वेबसाइटनिफ्राय नोंथाङा माबायदि रैखा मोननो बेखौ होनदों आरो दा बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै हो बेखौ टिक मार्क लाखि नोंथांमोन अब्लाना नोंथाङा जुदि माबा मोनसे वेबसाइट सार्च खालामगोन अब्लाना बेयो अपेन जानाय नङा जुदि बे भाइरास दङब्ला बे वेबसाइटआ बेयो माने मबाइलखौ जोबोर प्रटेक्टै लाखिगोन। आरोबाव बेफोरखौ नोंथांमोना टिक मार्क लाखि बेनि उनाव क्लियार ब्राउजिं डाटा नोंथांमोना जुदि नोंथांनि सार्च खालामनाय हिस्ट'रिफोरखौ जुदि दानो गोसो दङ नाथाय नोंथाङा जे बे ब्राउजारफोराव जे हिस्ट'रि थायो नङा होमब्ला सार्च खालामनायफ्रा मार सार्च खालामदों मार सार्च खालामा बेखौ मा क्रम ब्राउजाराव गासैखौबो माने नायजोबनो हायो। दा बेखायनो नोंथांमोना जाय वेबसाइटखौ सार्च खालामो बेखौ नोंथांमोना दानजोबनो गोसोबा बेखौ क्लियार खालामना हो क्लियार ब्राउजिं डाटा बेनि उनाव क्लियार डाटा खालामजोबना होब्लानो माने गासै सार्च खालामनाय हिस्ट'रिफोरा दानजाजोबलांगोन। दा नोंथांमोन बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना जानो हागौ सिम्पोल भिडिअ साननो हागौ नाथाय बेयो जोबोद इम्परटेन्ट भिडिअ नोंथांमोना बे सेटिंखौ अन खालामनानै ला बेखिनियानो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालाम नोंथांमोन माबाफोर सोंनो गोनां दंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड बाय बाय।